जोङो दा बे समाव दंफैयो लोगोफोर दै नोंथांमोना माने सावरायग्रा सारनि बायदिसिना गायनाय मानायखौ आं देखायलांनि बेवहाय माने गोबां ड्रागन बागानबो दङ ओमफ्राय बिफां लाइफांबो दङ आरो दै नोंथांमोना जायहा सावरायग्रा सारनि न'खौ नुवाखैमोन नोंथांमोना बे आंनि भिडिअनि गेजेरजों नुलांगोन नायलांनो हागोन आरोखि दा आं देखायलांगासिनो दङ नैबेसो सावरायग्रा सारनि न'आव फैदों आरोखि ना लेंहरनायखाय जायहा नुवाखैमोन माने सावरायग्रा सारनि न'खौ नोंथांमोना नायलांनो हागोन आरोखि माथो आंखौ सनदन बायदि नुलायलाय नेगासिनो दं आरोखि ना सावरायग्रा सार फैथ'वाखै मानोबा माबा खोथा दङदां जोंबो मोजाङै मिथिया माने लेंहरनाय हिसाबै जों दा बेवहाय सौफैनानै दंफैयो आरोखि ना जुदि नोंथांमोना सावरायग्रा सारनि न'खौ नुवाखैबा नायलांनो हागोन आं देखायलांगासिनो दङ गोबां ड्रागन बागानफोर दङ आरोखि ओमफ्राय मा मोनलाय बेयो महागुन बिफांबो दङ आरोखि आं दा देखायलांगोन होमबा जायहा भिडिअखौ इन्टारेस्टेड नोंथांमोना नायलांनो हागोन आरोखि भिडिअखौ दा बिसोरो गासिबो आंनि पार्टनार जोब आरोखि ना औ औ दे मा बुंनो दे बुंदोब्रा जायखिया जोङो नैबे सावराय सारनि न'आव फैनाया ओरैबायदि जाहैबाय थारमाने बिथाङा जोंनि सारा मा रायलायनो लेंहरदों जोंबो दासिम मिथियाखै जों दा लामायावनो दङ मिटिङा ओरैजाय आराम्भ जानो थांगासिनो दा बेवहाय जोङो ज' जानो थांगासिनो जोङो दा लामायाव दंथ'यो आरो आर्जेन्ट मिटिं बिराद जोंनि इउपिपिएलनि बिराद आर्जेन्ट मिटिं दङ जोंनि सावराय सारनाव दा बेखौ जोङो रायलायनो फैदों नैबे जायगायाव आरोखि ना नै बाला दोननाय जादों आरोखि ना सावरायग्रा सारनि माबाया बैयावनो बे बिनि बागान जोब आरोखि बिराद मोजां बरिया बागाना दा बेखौ जों नायलांनि ड्रागन बागानबो दङ दे बिरादनो ड्रागन बागान नायलांनि जोङो दसे बैलाय ड्रागन बागान बैयो मा बागानथाय मिथिया आङो खाथियाव देखायगोन दा सारा खैथायाव फैयो मिथिया जायखिजाया जों बेजों लोगो हमनो फैदों आरोखि ना मानिबा थाखाय लेंहरदोंमोन नालाय दा बेनि थाखाय फैनाय जादों आरोखि दा नायलांनि जोङो ड्रागन बागानखौ नङा होमबा लोगोफोर नोंथांमोना जायहा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड नायलांनो हागोन नै बेवहाय दंफैजोबसै आरोखि ना मानसिफ्रा गोबां मानसिफोर दंफैसै आरो फैगासिनो दङ दा बेसेबां जाफैयो बेखौ बुंनो हाया आरोखि माबा रायलायनो लेंहरदों आरोखि नैबेलाय नै सावरायग्रा सारनि माने बियो मा होनो बेखौ फामु बै लेबारफोर थायो आरोना बिनि असे न' नङा बेहाय माने ड्रागन बागाना नैबेलायनो ड्रागन बागान दङ नैबाव मानसिफोर दंफैखाजोबसै बारा सौफैथ'वाखै दाबो नैबेलाय नै ड्रागन बागान सावरायग्रा सारनि ड्रागन बागाना नै माने दा माने दै होनाया एसे खम जादों आरोखि ना बेनि थाखायनो बारा मोजां जायाखै बिराद गुवार आरोखि सान्दुंजों बारा नुवाखिसै भिडिअआ क्लियार जायाखै नैबेलाय नैबे मा बिफांथाय बुजिया महागुन बिफां बेयो ना ओमफ्राय नैबेखौथ' बिराद मोजां नुयो मोनायाव बे आमलाय जानो नैबे मा बिफांथाय बेखौ आं मिथिया दे नोंथांमोना सोरबा मिथिगौबा कमेन्टजों फोरमायहरबानो जाबाय बिराद गुवार गायदों नै जौजोब्बाय आरोखि गोरलै गोरलैसोमोन देरजोब्बाय ओमफ्राय नैबेजोंनो थांथारनांगौ आरोखि नैबेलाय ड्रागन बागाना बावनो सान्दुंजों बारा मोजां नुवाखिसै भिडिअखौ नै बिराद गुवार ओमफ्राय न'सिम थांनि जोङो न'सिम थांनानै देखायलांगोन जायखिजाया नोंथांमोना नायलांजोबबानो जाबाय आरोखि ना नै बेबायदि गायजोबदों आरोखि नै लामायाव बिराद बरिया जादों बिराद मोजां नै बेबायदि बिफां बेखौ मा होनो ख्रिस्टमास बिफां आरोखि बिराद बरिया नुहनै खामानि मावगासिनो दं बिस्रा मा बिलाइ हासार मा बिफां होनो बेखौ ए महागुन औ महागुन आंथ' मिथिबावानोमोन महागुन होननानै महागुनबावसो नैबे बिफाङानो महागुननो आरोखि ना हाब दाम गोसा बिफांबावसो बिराद गुवार आरोखि ना लोगोफोर बिराद गुवार जायगाया नैबेलाय नै
नै बहायनोसै न'आ लाय जों दा सफैबाय आरोखि ना सारनि न'आव फैगासिनो दङ जोङो ओमफ्राय न' लुगासिनो दं आरोखि ना नैबे जायगायाव सफैजोब्बाय नैबे बिफाङा नैबे माबा बिफां आरोखि ना नै बिराद मोजां बिफां बियो मानसिफोर फैगासिनो दं नैबेजों आरोखि ना आइ पाइसे सब আমার বন্ধু এগুলা সব আমার বন্ধু সব আমার বন্ধু ওই যে ওই ফেলেও আছে আমার বন্ধু সব ওই যে হ্যাঁ न' गोदान बानायगासिनो दं आरोखि ना सावरायग्रा सारनि दा मानसि फैगोन बेहाय सेरा एसे जमा जानानै दंसै आरोखि नै फैगासिनो दङ ওইটা পুরা সব আমার বন্ধু ওইটাও আমার বন্ধু হয়েছে এটা আমার বন্ধু ওইটা হইলে পুরা বন্ধু বন্ধু কি লিখছে बैयाव ओंखाम संगासिनो दङ आरोखि दा जाहोगोन जोंनो नैबेलाय बैयाव बानायगासिनो दं ओमफ्राय बैजों मानसि दंखाजोबसै आरोखि सावरायग्रा सारनि न' नङा होमबा बे ड्रागन बागान जोब आरोखि ना बिराद गुवार ड्रागन बागान दङ आरो मोजाङैनो नैबेजोंबो दंजोबो आरोखि ना ड्रागन बागान जोब ड्रागन नैबेलाय बिराद बरिया ड्रागन बागान आरोखि ना दै बारा होआखैना ओंखायनो बारा माबा जायाखै नैबेलाय बेहायनो फिथाइ थायगोन आरोखि ना बोरायजोब्बाय फोसाबथ'वाखैदां